दिनै सा 12 एपिबिनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेहाथारि बिथाङानो जइन जानायनि थाखाय आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे साम' हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्तिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो। दिनै साम' हाथाइ प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव थानाय एपिबिनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां दुर्गेश्वर रामसियारि बिथांजों लोगोसे सा 12 एपिबिनि सोद्रोमाफ्रा जोंनि UPPL दोलोनि जिखिनि नेमखान्थिफोर बा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांजों जों जइन जाफैदों। बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो जिहेतु जोंजों दा आथिखालाव रायलायबाय दं गोदोर BPFनि दैदेनगिरि गेदेर एपिबिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा GSPनियाबो गोबां सावरायबाय दङ। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा निस्सय गोबां जइन जागोन आरो बे जइन जानायनि उनाव जों बेखौ रोखा खालामनो हायोदि जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन समस्तिनि बायदिनो जोंनि कक्लाबारि समस्तियावबो UPPLआनो देरहागोन। दिनै सा 12 एपिबिनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेहाथारि बिथाङानो जइन जानायनि थाखाय आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे साम' हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्तिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो।